তিনি সি জায়গা যদি মেসি रंजा राबानो যদি तानानै थांनाय तिप्रासाराव बियां थानायबा जे जागा दंनाय खालि दंनाय जों बनोबो जेख्लायबाव गभर्नमेन्ट अकुपाइ खालायनाय दैया एवं हमेशा जों लुदुआनि बर'नि पासे दंनाय एवं तिप्रासारनि पासेनो दंनाय जों फायनाय दिरबो जों बबाय बाहानो दंनाय आइबनि बायनो जों तिनि जागाबो फायजा Sabroom Divisioni Luduao Amchinati LOP Jitendra Chaudhary Tiprasani Bodolni Adong Rokno Luduao Amchini Tiprasarokni Jengjalo Samobasi Hani Kok Silchamung Silchamani Tini Kok Tisalo Tiprasani Bodolni Adong Rok Okok Silchamung Rogei Sabroom Divisioni Luduao Amchayo Thangai Nailekha Tei A Jagao Hapangni Bukakti 55 hectare Jagao Kaisa Industry Khulokna Hani Tongai Tonglaimani Phiaba Jagao Kwbangma Tiprasa Lukurok Tongai Tongbayo Hukthai Rubber Kai Tongai Tongbayo Achomsa Hapangni Bukakti Obahike Industries namna bagai wairo waino Luduao thangai nailemani bisingtino aro tongnai rok belaikino tabo kiri laija tamoklai tongai tongbainai hinai a jagao tongnai tiprasaroni thinang tabo komnani faising hinai wan suklai wanalai tonglaikha aro tongnai rok abnotui tini koktisalo tipramotha bodolni adong monindo tripra tolijoy tripra tei kwbangma tipramotha adong rok tiprasarokni amchai Sabroom Divisioni Luduao amchai thangai nailekha tei abai baksa a Luduao amchai tongnai tiprasarokni thaino jetike borokno manna angthang hinai abnotui tabuk hapangbai kok salainai hinai salaika tei a kok samaya gulono mungsapono khlaijak hingke besgangsalo Luduao amchini tiprasarok kotor joba faising thanai hini bo saikna rakha हामबाय ससियेल मिडिया ना तिनी ई जागा फायमानि बाय जों तिनी ई जागा फायमानि मेन कारण हलाय न सारा त्रिपुरा राज्यनि बर'बो सियो जे तिनी बिरोधी दल नेता बरमगां सार जितेन चौधरी तिनी लुदुआनि मेटानते को एकदिन आगे जे ससियेल मिडिया फायमानि बे जे साहा माने त्रिपुरा मथा बा त्रिपुरा साराव नाकि ई लुदुआ आमचाइनि बर'नि लगे करै जों टोटाली सानि नायमानि हलाय आरायसे जों तिनी ई जागा 2022 फायै जे ई लुदुआनि बर' रकबाय जों लुदुआनि जे Kwbangma problem tong mani jaga na tui जों si jaga kwbangma jaga tini Luduani borok bai lelayai जों si jaga bongno kwbangma jaga lainbo nailajak ebong si jaga tini kwbangma Luduani borok tini e jaga rubber rok kaijak tongo ebong rubber kaine tabo machine ni pothe to जों sani naya je bo I koyekdin age je sanai je ira naki o khlaini nai tong project khlaini nai tong honai जों totally agebo I Luduani borok ni passe tongo Tiprasaroni passe जों tabokbo tongo जों जे रकम खालाय आगे जे बाव अकुपाइ खालायनाय माने गभर्नमेन्ट दाबो सि जागा न तिनि लुदुआनि जे तिप्रासाराव दंनाय इ राबार काइ मिसि रंजाक सि बनो रानिसि नाय दं सि जागा जों बनो टोटली तानरि नाय गया एवं जों बनो रै हवानि बनाय गया तामानि हलाय तिनि सि जागा जदि मिसि रंजा राबानो जदि तानानै थांनाय चिन तिप्रासाराव बियां थानायबा जे जागा दंनाय खालि दंनाय जों बनोबो जेख्लाय बाव गभर्नमेन्ट अकुपाइ खालायनाय दैया एवं हमेशा जों इ लुदुआनि बर'नि पासे दंनाय एवं तिप्रासारनि पासेनो दंनाय जों फायनाय दिरबो जों बबाय बाहानो दंनाय आइबनि बायनो जों तिनि जागाबो फायजा एवं जागा द्रफाय तिनि एलाकानि बर'रक कामांमा जों बाय लगे दं एवं बगबो साहो जे गभर्नमेन्ट अकुपाइ खालायनाय नायो बो ताबोबो बनिद्र कुबै सठिक कुनो अ तथ्य करै जों नायो आरायथि जुदि तथ्य दंहलाय गभर्नमेन्टनि थानि बे आरायथि खालायनाय नेहालाय जों हमेशा लुदुआनि इ आमचाइनि बर'रक तिप्रासारनि पासेनो दंनाय आगेबो दङ दाबोबो दङ जों अदूर भबिष्यतबो दंनाय ताय कायसा बिरोधी दल नेता जे सामानि जे पासे करै हनै बो मिया उका फायसि साहो जे तिप्रासारक तिप्रा मथारक तिनि बंनि लगे करै हनै जों सानि नायो जों 2022 दर जे इर प्रब्लेम नंफो तिनि सोर फायाबा तिनि बिरोधी दल नेताबो फायजे गया तिनि कोनो मिनिस्टारबो फायजे गया तिनि केबो फायजे गया जों निजोंनो खड फाय तिनि ओ जागा एलाकानि बर'रक बाय फायनो सालायनो जों तिनि गोबांमा जागा बंनो जों तिनि सल्युशन खालाय रोजा तिनि इरनि बर'रकबो दङ तिनि बंनि थानि नक सैनाय माने जे जों फायै बंनि जे प्रब्लेम दं माने जे समस्या दं माने सि समस्यानो जों अबयसि सल्युशन खालायजा दाबोबो जे गभर्नमेन्ट लानि नाय होनमानि जों नाहालाय थैरलायनाय नाहालाय जों बाक्सा खालायै सि जागानो जों सुरक्षित खालायनि बाय जों लगे रोनाय एवं हमेशा जों इरनि बर'रक बाय बाहानो जों लगे दंनाय आमनि बायनो जों तिनि जागा परिदर्शन खालायफायो एवं आनि लगेबो दं तिनि आनि मनोबनकल साब जुनालनि चेयारमेन बरमगारां सार तालिजै त्रिपुरा एवं आनि आरो काहा दङ तिनि इ मनोबनकल साब जुनालनि चेयारमेन बरमगारां अमल त्रिपुरा बरनो हामबाय मारो अमल कृष्ण त्रिपुरा बरनो हामबाय मारो एवं एलाकानि बर'रक जों हामबाय मारो तामानि होनलाय खानामानि लगे लगे जों फायमानि लगे लगे बबो जत जों लगे रहा एवं जों जागा परिदर्शन खालायलेहा जे बबनो तामा खालायनि नाय तामा खालाय ब अकुपाइ खालायनि नाय सिबोदे रनबो जों तिनि सालायहा जों नायो जे जों कुनु मुहूर्ते जे तंजों नाय जागा जिनि जीविका निर्बाहनि करक फायो एवं सिनि बासि तंथायनि करक फायो जों सि बर' सि जागारनो जों कुनु मते जों याक सारिमिया एवं सारिनाय मत जों कुनु दिन रास्ता बरमिया जों हमेशा सिनि जागा जों लारनाय एवं लारानि बायनो जों रेडि दं
বছর পরেবার বরক দং ও জায়গালায় ও জায়গা जों টোটালি जों लेखा रोमानि जों एडिसि हाफांनि दरबो रोजा 559 फेमिलि जों अलरेडि जों लिस्ट रोजासिन एडिसि हाफांनि दर जों इ लिस्टनो रोजा दङ आरो खायसे हांखाय जे एडिसि एरिया फुल ओ जागा सिनि लेन्ड एलटमेन्ट कमिटि दङ दिनै लेन्ड एलटमेन्ट कमिटिनि सिगनेचार सारा दिनै लेन्ड एलटमेन्ट कमिटिनि चेयारमेननि सय सारा तामाखलाय दिनै इ जागानो बकनि अकुपाय खालायनो नाय जों नायो जेते दिनै एडिसिनि इनफरमेशन छाड़ा कोनो मुहूर्ते जाते इ जागानो अकुपाय खालायमियातै जों राज्य सरकारनि थानि एवं जों दिनै एसडीएम नि सानिदो इ करनो जों कासारनाय नायदि जों जामेला थानि नाय गैया जों नायो जे एकटा सुस्थ सम्प्रीति खालाय तङानि बाय नाहालाय इरनि बराव बक निजनो खुद सा न इंटरव्यू लामानो नाहालाय बक दल बल निर्बिशेषे बक जत तिनि लगे रई जागानो बक तिनि सुरक्षित खालायनो बायनो बक जत रेडी दङ বছর হেক্টর লাই তিনি অকুপাই খালাयनाय दं 500 हेक्टर 500 हेक्टर न लाइन तिनी 598 न तै बक्ति अकुपाय खालायनि नाय ए स्टेट गभर्नमेंट अफ तिनी खानामानि इ Kwbangma नाकि प्रोजेक्ट अफ खालायनि नाय दङ प्लास्टिक नि प्रोजेक्ट एरप्रे सोलार नि प्रोजेक्ट तिनी वर्क फार्म किन्तु बनि आगे 2022 द्र तिनी यां साइट अर्थात जों ताबक बासा जानि याग्रा बाखाक तिनी ओ जागा ए कायसा बिगारि वर्क फार्म खालायनि दंमानि किन्तु जों ओ जागा फायै तिनी जों प्रोटेस्ट खालायमानि बायनो तिनी ओ जागानिनो तिनी जलेफा सिप खालाय जाहा जों सिया जेहेतु जलेफासे सिबंजा तिनी बोरैनो हयते तिनी करक कायफेया जे नाकि आरो इरो बिगारि फार्म वानि नायो हनै दाबो सिनि दे सेरकम कोनो सঠিক तथ्य करै किन्तु जों नायो जे कोनो मुहूर्ते जों इ जागानो सारिया एबं आमचाइनि बररावबो इ जागानो सारिया हनैनो बकनि लगे रै दङ बकबो नायो जे तिप्रासारनि तंथाय बकनि जे अस्तित्व लड़ाई जाते कोनो बाते बरबा अकुपाय खालाय जायगाते बनि बायनो बकबो तिनि जत बाहाख्लायनो जोंनो तिनि लगे रोजा बक फायनाय दरबो आरो जोंनो लगे रोनाय हनै बक्सनो कमिटमेन्ट रोजा खुलुमखा आं पिनाकी देव बर्मा त्रिपुरा हास्तिनि जतलुकुरावनो न स्वर्णकमल ज्वेलार्सनि बखाक्तै रथ यात्रानि खाका हामताय खुलुमु याफारु स्वर्णकमल ज्वेलार्स नंनि बागै तुबै फाइका स्वर्ण वर्ष अफर ऑफर चेंगरी जागनाय 23 जून निशिमी 12 जुलाई जरा ताई बतंग नंनि बाय कक्तमा गाहाम आबं खा नर कचाम रांचागनो सेलाइबो कताल हरमार्क गोनां रांचागनि मानि तलांनानि शेप बतंग अवश्यमिया कतर खलाई डायमंड नि नेकलेस एग्जिबिशन बो चेंगरी जाग Gold ni making charges rupe tongnai 25% off te diamond ni making charges rupe tongnai 100% off amusmia ko mega lucky draw tongnai duita scooty te lucky draw tongnai 11ta home appliance te nero Sabroom no sokan bo Totanoro lamsogo Swrangchati final bagi তাই চিনি স্বর্ণকমল শোরুম সালব্রুম খুলুক যাচ্ছেন হামবাই